हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्राय जोङो दायो जाखां लोंखां बेलासियाव गामियाव थांगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लामाया जि मोजां बेसर बागान जोब आरोना लोगोफोर। नायलाय ओरैबायदि बेसर बागान आरोना नै फट'क उथिलायनो गोसो जादोंमोन आङो, जि मोजां गोमोनो। ओमफ्राय दायो जोङो दायो गामियाव थांगासिनो आरोना लोगोफोर। मा खालामनाय जायो नोंथांमोनहा लोगोसे नायलांबाय थादो। जोंहा माने ना सारहैनो नागिरदों आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर, जों थांबाय थानोसै। ना सारसै जोंहा। नाखौनो मोनगोन ना मोना सायनाय गेन्द्राय ना सारनो नागिरदों। दे सारनो रोंगोन ना रोङा नायथारनो। सारनो रोंगोन ना रोङा बे नाखौ। दैयानो रानजोब्बाय। जाबाय अबेथिं सारगोन? मा? दे सारहैदो। सारदो दे ज्रावनो। सारनो रोंगोन ना रोङा बेयो? ना सारफेरा नोङो? नाखौनो सारफेरा नालाय। नाखौनो थब्ल'नायखौनो एसेबो नुला नै। नाखौनो थब्ल'नायखौनो नुवा। हाग्रा गुदु जाफिनजोब्बाय नै दाख्लैसो खामला होनानै एवस्रांजोबनाया। दसेनो हाग्रा जायो। आयु दाउआ हनै। दे 1 2 3 लागाव ब'। जियानो सायावसो गोजावबाय। दे ना फिसा फैबाबो जागोन दे। थांदो बाबु। आयु नाखौनो नुवासै माला थांखो। गोलैगोनबो माबिनो थांबाय थादों। हायानो जा लिमोनद्राखा। सारदो। मासे मोनबाय नै सिङाव दङ। आदै बैनिफ्राय मना लानानै खारबोना मेंगुलायबाय आङो। मोनदों? आदै मेंलाय लांबाय। अफा दे सोदो दे। मोनदों नै साला दहाय मोना। सिलभार ना थोरसि? गैला नोंसिना मोनासै बेयाव? जियाव गैला? नै बे मनायाव सोबाय। मानै जाबाय ओं। थेक्ला मोनो। गैया खोमा? गैया बेयाव नाङासै। बेयाव मासे बाबानियाव मासे नांबाय। ओरै जेजों। नै बिनो मोनबाय मानै। नै हौवा बुरखा। आयु हौवा बुरखाया देनजार गिदिरखा। खारानि हाबाखौलाय मानो नांगौ? बाथौफुरियावबो सोरहाबा ओरै मावजिया दहाय सैमाजों होसो जानानै बेयावनो हाबनानै दंगासिनो मावजिया नै। ओइ मेव दहाय जा होसो जादों बियो सैमाजों। ओमफ्राय नै दंफाङाव गाखोनानै दङ।
उनावखाना ओंखारनो हाला खोमा ओमफ्राय बेखायनो थांना बोराया दैयाव बिसोर सानैजों फासियाल ना लाङि होनो बेजों बोबाय मासे मोनबाय जों बाबाया सारबाय मासे मोनबाय बाबाया Berapa sih गिदिर? Sampai deh coba. Kuman katsu mun kau. Kuman nunga. Aruman. Igras. Kan sakar kok. Mirga. Ini men. Oh, itu tuh kerasa nih. Igras nunga. Oh, mirga. Ini sini kerasa. Oh. Masih tangnya mirga mun kau. Masih tanya mirga men. Di mana? Gede sih. Oh, dia sekitar. Sampai deh. Oh, kalian mentar begitu. Aran di minit sih. Baik, nah, ayah, ayo, bisa pulang apa? Saya, sanksi tak. Udah, nah saya, rai super. Menbai saya nani jana saya eukang. Pupuna gojang langbay dugainane दैयाव ना सारनानै pupuna. सायनोसै नै लोगोफोर नाखौबो मोनगारबायहाय एसे सारबायबो नालाय ओमफ्राय एसे बोबायबो नालाय नाखौ मोनबाय आरोना ओमफ्राय मोनानि ओंखामखौ बिसानावनो आइमोनावनो जमा नाजों जालांनो नागिरबाय आरोना लोगोफोर जोङो दायो नाखौ सायनोसै दा भिडिअ बानाय दे नै मालाय सारनाय नाखौ आयौ थैगुलायलायबाय जों समदो बियामजो बिखौ अ मालाय सारनो जालाबायो सायखांबायबो नै जोंना जानोसै जानोसै जोंहा हा रुनाय ओमफ्राय बेखौ दाउ बयलाराव होगोन आलासियानो हाथियावलायबाय नाया सुखांजोबखाबाय एवनोसै साराय जानबाय दे साराय जानबाय दे मा am बिलाय ओइ मा am बियो हो जेबो जानो हाला हनै Wani mani bu ikan alas ya? मा दुस्त जाखाबाय हनै ओरै जालायो amनो बयलारा थादोंहाय बे फानलु जिरा देनाया जानो जा ओइ मेथाइ जाब्ला लाबोबाय जोंहा बोरमा बेदरसो लोगोफोर बोरमा बिखा आरि अहा आमालाय अहा आम मोनाया सोर जाखुमादों आमनो हर आमनो हनै बिब'आबो जागासिनो नालाय बिनानावाबो जि बिबाय हनै जाया मामि पाकेटनि मेथाइ जाया जोंहा गेन्द्रायावलायबाय नै ओइ अजाब्राय उन्दुनो ओंखारबाय ओइ बेनो मेथाइ जाग्राया आयौ देलाय जालाय जाब'आनो माथो खालामगोन मा खालामबाय थादों जानोनो नै आंनि फिसाया लुगैबाय थाब जाना नाय जानो लुगैनाय गुंग्राया आयानो खारनो रोंला उन्दुनोसै उन्दुनो नागिरबाय नो उन्दुगोना उन्दुआ बियो उन्दुगोन ना फुथुनिसै बेखौ मामिखौ उन्दुगोना उन्दुआ बियो दुहुनदो दे नोङो दुहुनदो दे मामि बे मालाय एम्फौसो बेगसो दांबावबायलै दुहुनदो दे उइ मामि दुहुनदो दे दुहुन
लागाव सिखारनायासो फुथुग्रोनोसै ओमफ्राय उन्दुगोना उन्दुआ नैबाव दाउ बयलारजों फान्थावजों आरोना लोगोफोर बेबो मोनखांबाय दायो दालिबो मोनखांबाय ओमफ्राय ना भाजाबो मोनबाय आरो बेनो जाबाय दायो जानोसै थांसै आरोना नै लोगोफोर नायाबो